Bayap song जों आगि सरायफोरावनो किसा टंथक जाथक खालायलायमानि तामाने होनबा सरायफोराव चिनि कुनु रेसपॉन्सिबिलिटी हिमानि क्रै चिना होमबाबो जा चारिखा खारिखा आबन जों सालायमानि ना रांनि टेनसन दंगो ना सामुनि टेनसन दंगो कुनु क्रै दंमानि इनके कुनु वालाय सुग्लायबो आसे क्रै दंमानि बैबाय तामाने सानाय ताबुक जों सान थाखा इनके जों ताबुक रां कामायख्लायनाय जतनो सार्थफर हायाव दंबाय खाता इनके ताबुक इनके जों चिनि जे दल रक दंमानि बरबायबो मालाय मानलिया जानि जा फेमिली तै बोरैबोसानो तै बिजि अंबायजाक इनके आंबो यांगो कायसा चाकरि जिबि बायरा दंगो आनि नक्त सिपाइजला डिस्ट्रिक्ट इनके आं ताबुक वेस्ट डिस्ट्रिक्ट बरमुराबो इनके मासो वाइसारक थांनि मानो आर कुन समय के थांबाय गरंगै थांगो संमाय आंगै सामुनि बिजि आंगै इनके दलगै मालायबो मानिया इनके आगि चिनि सरायफोरावनो किसा टंथक जाथक तला दंमानि जों तामाने होनबा जे जाफान थांदि माने बखा खलकजाक कुनु टेनसन क्रै ताबुक के जे जाफान थांदि टेनसन इनके रांनि किसा टेनसन अंनाय इनके चिनि सामुनि टेनसन अंनाय पर्सनल प्रॉब्लम्स फेमिली प्रॉब्लम्स गोबां प्रॉब्लम्स दङ इनके आबन बागै किसा भिडिअ खायमानि नरकबाय नंग कक थाइजा थाइनि शेयर खाय नै आन जे वान सं मानि साइमन जतन साइमन अ कक रंग त इनके भिडिअ किसा खायना नांगबा हाइन बागै नंग आनि माने पर्सनल ओपिनियन किसा साइनाय मानता आर जदि नरक आनि भिडिअ न नायथाय हाके जाथाय हाके लाइक कमेन्ट शेयर खायदिताय जे पुलिया कटालानि चैनल फायथंनाय बरक सब्सक्राइब खाय रेडी सपोर्ट खायदि तामाने होनबा अफिसनि लगे किसा यूट्यूब खायनाय हने वान सं मानि बा चेंगमानि बा किसा खायजाव आर नरकनि हामजांमा सपोर्ट मा हागला तां माने यूट्यूब न ताइसा ग्रो खायतलां थांमानो ते कायसा को के एक्चुअली सोसाइटी तो सामुं खायनानि मुचुंगो इनके एमनेबो जों ताबो सोसाइटी वन सामुं खाय दङ जों कायसा कम्युनिटी ओ सामुं खाय दङ कम्युनिटी नि बरंनो इनको तामाने सार्भिस रै दङ अमन लगेबो सोशल मीडिया ते कायसा सपोर्ट खायनानि मुचुंगो एमने भविष्यत खायनानि वान सय दङ ताय दलक नबो सानाय लगे सं मासक मानखा के तो जाओ आं लगे आं सासिं तो सपोर्ट खायमाया ताय हेल्प खायमाया चिनि कम्युनिटी न के आसोना बायप सं तिनिन बागै काम खाय दं बायदि तिनि ट्रिं मेला के नरक ट्रिं मेला ओ चिनि ट्रिं बिसि कटाल ट्रिं पालायमान थाङै जाति सगैलायदि इनके आसोना हामबाय हाय विश खायो चिनि टंथक ट्रिं बिसि कटाल न रगै 1434 इनके हामबाय बायप सं तिन बाय आसोना बाय बाय काम खाय दं बायदि जतनो जान जा फैमिली बाय लव यू ऑल।